नायदो मबाइल नायनानै उन्दुलांबाय जायोलै मबाइल नायनानै उन्दुलांबाय बाला मबाइला ओमफ्राय बोरै दंनो मानसिया ओमफ्राय उन्दुलांनायसो हे प्रभु मबाइल नायनानै उन्दुलाङो सान्दुंखौ रायबाय थानाया एबार अखाखौ रायदोलाय अखायाथ' दैलि हाबाय थासिगोन जों हालुवाफोरनि थाखाय मोजां जासिगोन आरोना माइ गायनो थाखाय खोथियाथ' फोखांबाय ओमफ्राय दा माने माबायाव लबार गायगोदानाव फांफा फांनै सान्दुंजों खराननि थाखाय थैदोंमोन नालाय बेखौनो गायसननो होनना फैदों आरो हाम्फे जांजों ओमफ्राय मैगं जानो खख्लिंबो गायगासिनो हाम्फेया आबादारिफोरनि थाखाय बिराद मोजां जाबाय सोरबा सोरबा खोथिया फोआखैमोन नालाय दायो खोथिया फोसिगोन जोंहाथ' फोखांबाय सिन्था गैला 20 दिनसोनि उनाव खोथिया राबानो गायनांसिगौल' हाम्फेया गायगासिनो खख्लिं होनलाय बेगरा देखायलाय नै माने बारा गैला हराव बारहुंखा फैदोंमोन ना आलायना दोनदोंमोन ओमफ्राय बुखारनानै अखा सिनानै थानानै ओमफ्राय बुगाबाय नै ओमफ्राय रज'गासिनो बे डाइरेक्ट बरिया रज'सिगोन इयो अखा हादों आरोना जेब जेबनो दाबो अखा थाइफ्रिगासिनो ओमफ्राय सान्दुङाबो रोहो रोहोथार गरमबावसो अखा हादोंबाबो गरमानो खाराखै दाबो गरथाम गरथाम हो फांसे थैबा फांनै थानाय गरनैल' होदों ओरै गायलांजोब बै गेजेरावबो गायनांगौब्रा लबार गेजेर गेजेराव गायना हो लबारावबो साया जानायनि वान टाइम ल'खासोना बियो खख्लिङा दालाय दाननानै होबालाय बोसोरनै मोनजायो नायनोसै लबाराबो नै बरिया सोमखोर जाबोहांबायानो अखा मोनबा बरिया लावनो बोजोबसिगोन बियो दिनैसो हादों अखाया थांनाय मोनानिफ्राय दिनै हरनिफ्राय ओमफ्राय अबेबा माबामोन गाबायमोन लबारा माबानानै सान्दुं गोसाद्रायखाय रानद्रबबायमोन आरोना ओमफ्राय नै बरिया खिलिबोहांबाय जोंनाव गोरलै खिलिबोहांबाय दायो बोसोरसेयावनो गोजौ गोजौ जायो मानसिजों समान समान दे थाब गाय लेवार दावखोसिगोनलै लेवार जाहांसिगोन मेंबाय माथो दसे खामानि मावनायावनो लबार गायस्लायदोंमोन आं ओमफ्राय थालिरबो गायफैदों फांनैसो थालिरबो गायबावनांगौ दं आरो नारें खागजिबो गायदों गायाबा उफाय गैयाना बेसेबां बायनानै जानो अखा हागाखांनानै बारियाव दसे बेरायनो होननानै थांदोंमोन आङो अखा हाखांनायनि उनाव नै बिराद मोजां समायना जादों आरोना बोथोरा गामिनि लामायाबो जाबाय गोदानै बारा गोबाव जायाखै देग्लायसो जादों साहाथिंजाय हिमालय हाजो नुदों नोंथांमोना बेनो जाहैबाय अरुणाचल जोंनि न'निफ्राय बारा गोजान जाया आरोना 10 किल'मिटारसोल' जायो बे हाजोसिम स्कुलाव थांनो नागिरनाय फंबायमोनाबो नैबे लामायाव खालभाराव जिरायनानै दंमोन जोबोद समायना नुदों नालाय जायगाखौ नायनो हागोन नोंथांमोना